खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन 26 जानुवारिया खाथि सफैनायनि सिगाङावनो आसाम पुलिसा गुबुन गुबुन ओनसोलाव सिग्रोमनानै गुलि बारुदफोरखौ बोखांनो हादों जानो गोनां 26 जानुवारि एबा 77थि रिपाब्लिक डे सानखौ लोब्बा लाखिनानै पुलिसा गोख्रों संदानगासिनो दङ बेनि गेजेरावनो लामदिं रेलवे जंक्शनाव सिग्रोमनानै डनिपल एक्सप्रेस रेलगारिनिफ्राय मोनबा गोथां गुलिफोरखौ बोखांनो हादों खौरां मोननाय बादिब्ला नामनि मुवा 15817 नाहरलुगुन सुकपि फारसे फैबाय थानाय रेलगारियाव हमनो हायो बेफोर गोथां गुलिफोरखौ बेल' नङा आरो गुबुन फारसे श्रीभूमि जिल्लानि बदरपुर रेलवे स्टेशनावबो बेफ्रुहोग्रा मुवा बेसादफोरजों लोगोसे सासे सुबुंखौबो हमनो हादों खाजानाय सुबुंखौ आब्दुल रहिम आरो बिनिफ्राय खमैबो 10,000 बेरफ्रुहोग्रा डेटिनेटरफोरखौबो बोखांनो हादों पुलिसा दायो बे जाथायनि सायाव बांसिनै मिथिसिनो थाखाय खाजानाय आब्दुल रहिमनाव सोंनाय फिन्नाय खालामगासिनो दङ होननानैबो खौरां मोननाय जादों फैगौ 26 जानुवारि खालाराव 77थि रिपाब्लिक डे सान फालिनायाव गोदान दिल्लीयाव बर'निफ्राय सा 24 लाइमोनफ्रा बर' हारिमु मोसानाय दिन्थिफुंनो थाखाय लाहार-फाहार खालामगासिनो दङ आरो बागुरुम्बा मोसानो थाखाय दिल्ली फारसे रावना होलांबाय बारलांफा नार्जारिनि दैदेननाय मोसाखावरि हान्जाया फैगौ आसाम बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै जिएसपिनि आफादगिरि नब कुमार सरनियाया खुगा बेखेवदों बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला बिटिसि बिसायख'थियाव जों बिपिएफ हान्जाखौ मदद खालामदोंमोन फैगौ एमएलए बिसायख'थियाव बिपिएफजों लोगो जानानै बिसायख'थिखौ गेलेनो हायोब्ला 15 मासिनि 15 मासियावबो देरहानो हागोन बिजनि बियाबाव जिएसपि हान्जाया 100% देरहानो हानायनि मासि दङ बेखायनो जों बिजनि बियाबखौ दाबि खालामगोन बिजनि मानास बावखुंग्रि भेरगाव गरेस्वर बायदि बियाबावबो जिएसपि हान्जाया बिसायख'थियाव देरहानो हानायनि खाबु दङ होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों नब कुमार सरनियाया सरासति फुजानि सानखालिनो गुवाहाटी सोहोरनि काहिलिपारायाव 108 एम्बुलेन्सनि सौख्लायनायाव सासे 26 बोसोर बैसोनि लाइमोन सिख्लाया अबथिरायै जिउ खहा जानो गोनां जादोंमोन बे जाब्रबथायाव गुबुन सासे सुबुङाबो गोब्राबैनो जोखोम जादोंमोन सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बे जाथायनि दायनिगिरि एम्बुलेन्स सालायगिरिखौ रेकिबुद्दिन आहमेद होननानै सिनायथिनो हाबाय एम्बुलेन्स गारिया ब्रेक फेल जानायनि थाखाय बे गिख्रंथाव जाथाया जादों होननानै ड्राइभारआ दाबि खालामदों नाथाय दासिमबो बे जाथायनि दायनिगिरि रेकिबुद्दिन आहमेदा न'निफ्राय खारखोमानानै दङ बर' माहारिनि थाखाय फिन आरोबाव मोनसे दुखुनांथाव खौरां क'क्राझाराव खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाया जानायनि उनाव समाजारि बिजोङाव मोनसे सिखार दिन्थिनाय भिडिअ'खौ हगारनायनि दायाव बारग' एनडिपिनि सोद्रोमा बेरिमोनलां बिथांखौ पुलिसा एरेस्ट खालामदों जेबो दाय गैयाबालानो बेबादि हमनानै लांनाया थारैनो बेसे गनायथाव नाथाय समाजारि बिजोङाव गोसारनाय सानथालि हारिनि बोरला थिर बाथुलनि हाथियारखौ सोरखारा जब्द खालामनो हागोन ना हाया बेयो थारैनो मोनसे गेदेर सोंथि जानानै फैदों गोदानै हाग्रामा महिलारि बिथांनि नेतृत्व दाजानाय जि बिटिसि सरकार बे सरकारा उदालगुरियाव मिनि सेक्रेटारियेट बानायनायनि मोनसे लाहार फाहार खालामदों बे बाथ्राखौ बिथांमोना इलेक्सननि जिथु मेनिफेस्ट' बेयावनो प्रसार खालामदों बेनिखायनो देरहाखांनायनि उनाव मेनिफेस्ट' होनाय खामानिखौ मावफुंनो नाजादों दा उदालगुरियाव मिनि सेक्रेटारियेट जानायाथ' जोबोद मोजाङानो बाथ्रा जिहेतु जोंनि गोबां रायजो राजाफ्रा गासै खामानिखौ क'क्राझाराव थांनो गोनां जायो दा बेयाव मिनि सेक्रेटारियेट जायोब्ला हयथ' गोबां खामानि फिसा बेला खामानिखौ बेयावनो फोजोबनो हानाय बिदि जाहैगोन बे बिथिंनिफ्राय नायबा मिनि सेक्रेटारियेट बानायनाया थिगानो जादों खिन्थु मोनसे बिथिंखौ माबानो हायो जे मिनि सेक्रेटारियेट बानायब्लाबो बिभिन्न स्किमफोरखौ लानानै उदालगुरि बा उदालगुरिनि सानजा जेसेबां सुबुंफोर दं बिथांमोनखौ लास्टआव क'क्राझार थांखानांगोन बेनिखायनो जोंहा खामानि डाबलसो जागोन बुंनो थांब्ला खनसेनो क'क्राझाराव थांखानाय जोबनाय बे खामानिखौनो जों उदालगुरियाव माखासे मावनांगोन आरो बिनिफ्राय क'क्राझाराव थांनांगोन बे जोंहा हयथ' अफिसियेल किसुमान खरसफ्रा एसे बांगोन बिनि उपर आरो गुबुन मोनसे जेंनाखौ जों नुहुरबावदों बेनो जाबाय जोंहा दा एक्जिस्टिं जिथु सेक्रेटारियेट बेवहायनो डिपार्टमेन्टेल जायफोर सेक्रेटारि थायो बे सेक्रेटारि दैदेननो हानाय अफिसार जोंहा खुब खम सासे सेक्रेटारिनो 3-4 डिपार्टमेन्ट सालायनो गोनां जादों स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जोंनो बेबायदि स्टाफ थोजासे स्टाफ हरा बेखौ गोजौ थाखोनि जिखिनि माबा ब्युरोक्रेट खारन बेखौ जों एपइन्टमेन्ट होनो हाया काउन्सिला होनो हाया बेखौ आसाम सरकारसो होनो गोनां जायो आसाम सरकारा होनाय जिथु माबा स्टाफ बेखौ जोंनो जेसेबां नांगौ बेसेबांखिनि हरजोबनो हाया हरजोबनो बिथांमोना गोसोबो खालामा दा बिदि सोरनिबा मिनि सेक्रेटारियेट खुङोब्ला
बेयाव बानायोब्ला बेहाय स्टाफनि आरो बांसिन क्राइसिस जागोन एक्जिस्टिं सेक्रेटारियावनो जोंहा स्टाफ मोनैनि थाखाय सासे सेक्रेटारियानो मोनब्रै मोनबा बिफान सालायनो गोनां जादों आरो नैबावहाय मिनि सेक्रेटारि बानायबावबा बेहा आरो सेक्रेटारि थानाय नङा